Senso meow meow. Hey. तो हेलो गाइस वेलकाम बेक होननानै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय दिनैहाय आं लानि न'आव थांनो ओंखारलायबाय आरोना खेबसे दाखालिल'सो थांखांबाय होमबा बारा खेबसे थांना फैनोसै आरो ओरैनो आलासि जानाय हिसाबै दाखालिथ' Q&A भिडिअ लाबोगोन होनदोंमोन नालाय नेक्स्ट मोनसे भिडिअ Q&A भिडिअआ फैगोन आरोना आंथ' बुंदोंमोन जेनेबा 30 प्लास जानांगौमोन आरोना कमेन्टआ ओमफ्राय नोंथांमोना एकदमबारे 150नि बांसिन हरदो आरोना कमेन्ट ओमफ्राय आङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ मोनसेयाव फैगोन होमब्ला फै ओइनै सानैया दासो ओंखारबोबाय आरो ओमफ्राय नै माइ लादो माइखौ जों सौना लाबोखायोनो माने अट' थांसै आरोना अट'खौ रिजार्भ लाबाय फाइनालि आं लानाव मोनफैबाय आरोना मोनफैनाया गय जानानै लाबाय आं खुगाखौ बोरैबा मोनबाय थादोंमोन नालाय आदै फांसेल' ड्रागन दंफां गायना दोनदों आरोना फख्रियाव बिराद ना दोङो मानैसो सारना जालांनांगोनथ' Q&A भिडिअआ नेक्स्ट मोनसे भिडिअ फैगोन आरोना नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरो मिनिमाम बांसिन कुइसना मोनसेल' कुइसन दङ आरोना बे कुइसनखौ आं उनाव खोन्थाना होगोन बे कुइसन माने गासैबो सोंखादों आरोना कुइसनखौ आङो ना 10थासोल' लानाय जादों 10 11थासोल' लानाय जादों मानो होनबा गासैबो कुइसना सेम ना बेनिखायनो आरो मैखुननि माबाबो खालामो आरोना मैखुनखौ माबोरै बानायनाय जायो माबोरै बानायनाय जाया नोंथांमोननो उनाव खोन्थानांगोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय नै एमा मबाइल जाङानि दुसुथार मानसि दुसुथार जाङानि फ्रेस मिटानि सोंदै आरो नाय मास मोननै मोनथाम सोंदै जागोन आंनि फिसाजोनि आब' गैला नोंना आब'आ नै ताबोदा आब'दा गेलेनो नों आब'आनो गैया आब' गेलेदोंमोन आब' फ्रेस मिटा होनलाय जेब्ला फ्रेस मिटाखौ मोनखानायनि मास मोननै ना 1.5 मास बेफोरबायदियाव मोनदों आरो ना इखौ जाङानि एसे उन्दै मालाय थानायबाथाय सानैजों ज' ज'नो गेलेबाय थागोन खोमा दा गैया नालाय ज' गेलेनो मोना एकदमबारे हाजिखागौमोन सानैबो मोदोम गोनां नालाय गुदुं एकदमबारे लुथुर गेलेबाय थाबा जि साइस मोनगौमोन मेगन मिसु बियो आजा दे आब' फ्रेस मिटा फैना लिंहरलाय आब' फ्रेस मिटाखौ लिंहरलाय लिंहरगोन आब'खौ लिंहरलाय आब' फ्रेस मिटा माला फैगोन होनलाय आब' फ्रेस मिटा माला फैगोन दे आब' फ्रेस मिटाखौ लिंहरलाय माला फैगोन होन गोजा नांजोबजाबाय हरनांगौ नोंनि मबाइल नाङा जोंनो आजा आब'खौ आंनो बामनो मोनाखै नों अबाव मोननो आब'खौ आंनो बामनो मोनाखै आब' फ्रेस मिटाखौ आलासि जानो नांदों ना आजा दानाबा ना सारनोसै आरोना नानैसो जालांनोसै आलासि जानो फैनाय हिसाबै आलासिया फैबाय आरोना बाल्थिं लानानै ना लानो थाखाय साहा लोंनायखौनो गारनोबा माने साहा लानानै फैफाबाय नै जेखौ लाबोखाबाय नों ना खरा जादे आरो बांसिन कुइसन सोंहरनाया नैखौनो सोंहरदोंमोन आरोना आं Q&A भिडिअ खोन्थागोन आङो बे रियेलाव आंनि मा जामारो आरोना बेखौ बांसिनानो सोंखादो 100आव 99% बेनि सोमोन्दैल' सोंदों आरोना ओमफ्राय 1%आल' बेलेग कुइसन सोंदों आरो मोनो ना मोना नायनोसै खाफाल दंना गैया ना सारनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया आंनाव मोनाबाथ' मोनिखौथ' बादोना जेया गेवाबासो आं बिराद लासिं सिं अपमान जागोन नोंथांमोननि सिगाङाव मानो होनबा ना सारनायनि एक्सपिरियेन्स गैयाना नाफोराथ' गल'सोदो र' आंना जेयासो गेवना गेवा बेखौसो आं आसा गैया बारा सारना नायनोसै मोनना मोना थब्लेथार गैला नै गेजेरावबो हारा दंलायो नै सारनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय नायनोसै मोनना मोना मोनजाबा मोनजायाबा थाबाय ना सारना नायनोसै खाफालाव दंना गैया खाफालाव दंबा मोनगोन दे टेनसन लानाङा खाफालाव दंबालाय गासिबो मोनो नाथाय खाफालाव दं होननानै नोङो थाबाबो जायाना गावबो मेहनत खालामनांगोन आंना आसर लानाय जादों जायाखै गेवना गैयाथाय दा सारसिगोन आरो नै आं भिडिअ लाबाय थानोसै बेनिफ्रायनो 1 2 3 मा ना सारनाय जाखोलाय मा ना सारनाय जादों दा नाया माबैसो फैगोन दे दिरुङा नांथारदो बे दुरुं फिसाया नांथादोंनो आरोना ओमफ्राय नाया माबैसो नाङो नायनोसै आङो नांनोबो हानाय मासे ना देर दंबा ना राजामोनानै दय जायासै नालाय ओमफ्राय नै फार्स्टआवनो जात्रा नस्थ' एबारनिखौ नायनोसै माबायदि जायो र' नायनोसै र' माबायदि जायो बिनि जे सारनाया 1 2 3 ओइ सायाथिं सारदोहाय आं सान्दुंआव थानो हाला मासे नांबायनो आरोना नै बेखौनो लांफैदों आङो नै मा नाथाय नै मोनजेनबाय आरोना आयु नै मोसासो गारदों बे नाया बिराद मोसादों आरोना नै मोसानो लुगैदोंनो
ना जानाया गोरलै नङालै लोगोफोर बो एबारबा हले गेवसाबबाय दे मोनखाबाय बियो गाखोदों जानोहाय खाथा खाथा होनदों नांखादों दां नांदों ए माथो गोजा जाना नांदों ए मोनखाबायलै जाहाबो ओइनै मोसासो गारो बियो मानो बिदिसै ए नाया गोजासै नै नायलाय कमलकाट नामा नै नाया नांबाय आरोना सानो रोंदों गथ'आ मा जाखो बे जेयालाय हाबलाजोब्बाय मा बेलाय मा ना होनो बिदिखौ उदैयानो लोदोदोथार बिदै थागोनदां ना ए जोंहा लांगोन ना न' मोननो नामारा मालाय नाखौ बिगोनहाय बाला आं मासे गोजाखौ बिथारगोन आङो फिसिनानै दोनहैगोन जा येस नै जि गिदिर ना ओमफ्राय नै ना गोरिबो ए दे ए मासे गिदिर खै केजि जागोन इयो मबाइलावसो फिसा नुदों आरो ना सेरसेसो जागोन बियो सेरसे जागोन ना ए गिदिरखा आरोना नै मबाइलावसो फिसा नुदों नै बारलांफिनसिगोन आं हालालै बेखौ हमथानो दुगैखाया नालाय लेथ्रानो दुगैखादो आरो बे केबेरेपारा जोंना दुगैया आरोना मानसियानो बिराद लेथ्रा थायो खनसे सारबावसिगोन नै लास्ट गिदिर ओइ नैहाय बेहाय नांथारैखौमोन होदो सारदो ए एबारलाय फैगोन ना फैयाहाय जेयानो गेङाखै आरोना दिनै मा जादोंथाय बिनि जे सारनाया नङाबा जे आराम गेङोमोन लास्ट सारसिगोन आरो जाय मा होनो ना सान्दा फिसाखौ नुफेराखै खोन्थाहरबानो जाबाय ना सोर सोर नुफेराखै खिन्थु आं नुफेराखैमोन दिनैसो नै फुख्रियाव सारनानै बोखांनाय गोथां गोथां ना सान्दाखौ नुफेरबाय नङाबा गोथै नुयोमोन दुस्थ' मानो बारल'बाय बुथारखादोंबानो जायोमोनलै बारल'बाय थानायखाय बेखौ बुथारखाबाय आरो ना होमबा मासे हमलाय दे आइ ए हारा हुरायाव दं आरोना ओमफ्राय बेखौ सारसिगोन नै दा नै मालाय जे सारनो गोरोङा बेसेबां मोजां सारदों नाया गिदिर नांदोंनो आरोना नायनोसै नै ना गोजोंग्राया आइ लासै बुरो स' लोगोफोर नाखौ सारखांनानै लाबाय आरो ना ओमफ्राय दुगैनाबो लाखाबाय खानायाबो लावबाय आरो ना ओमफ्राय आं खानायखौबो सिनगोन सानगासिनो ओमफ्राय सिननायानो जायाखै मानो होनबाथाय टाइम मोनाखै आरो ना टाइम मोनलाय मा खामानि मावो सानो खोमा नोंथाङा बेफोरबायदि माने बायो आरो ना सिननो थांनो बायो माने बेफोरबायदि ओमफ्राय आरो मैखुनखौ माबोरै बानायो माबोरै बानाया बेखौ आं आदानाव सोंनो सानदोंमोन ओमफ्राय दा एकदमबारे आदाया बिजि आरो ना मिलदों नालाय ओमफ्राय बिथिं मागो खाथि सफैखाबाय मानसिफोरा माइ धुम धाम सौगासिनो ओमफ्राय बिथिं आरो मा होनोमोनलाय आटा सौग्राबो ओइ हाबा गायला खानाय बोनायनिखौ गोसोखांदोंसो आं नों खानाय बोन्दोंमोन दा बिराद मोजां आरो ना गथ'फ्रा हारसिं जायो माने बिदिनो हारसिंनो गेलेबाय थानो हागोन आरो ना इदो रायज्लायग्रा मानसि नांलाय माने जेब्ला गथ'फ्रा हारसिं जायो बिराद मोजां आरो ना फुथ्लाया नायबानो जाबाय नै केकटास नोंखौसो गथ'सिन बायदि नुबाय आयै आंखौनो मोनासै बेसरा सबायजों दाउ बे बरियानो दै मोजांथार गथ'फोरनो बायना होबानो जाबाय जाय जायना गथ' दङ आया बेसे लायोथाय इदिया सुप हाय गाइस होनो दे हेल' गाइस ओरैनो खालामना होनांगौ ओमफ्राय वेलकाम बेक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो बरनाय जाबाय बे बरिया दे हेल' आब' गेमस्रि
Game Sri. Laudum. Sampai deh. Cerai gitu mau Game Sri. Ada apa Game Sri? Mami Thailand. Jadinya Musagasin arna ini asingnya. Sonai लोगोफोर मैखुना नै दि जायो आरो ना नै बिदिनो फिसिजोबो नै लाइन टपला बेरे बासा बायदि नुलायलाङो आरो ना दानाबा मोननैसो ट्राइ खालामनायनोसै आरो ना खानोसै ओमफ्राय खानानै जानानै नायनोसै नै बारबाय आरो ना ओमफ्राय दा जाजासिगोन ओमफ्राय मायबा गाज्रिबो जायोना आरो ना बिदिनो सम दानबा बाजै खासिगोन मुस्राय नांगौ अ गबोखाबाय माथो बिदि मुस्राय बाराम जाखायो अ Poria. Rankan apa ya? Namanya kacau ini. Ranaknya, naran bay. Mitian nang sini ya na. Coba kemana? Nang lali sana sih lu sih. Ran bay. Nih, kesel kau belai. Ang mana nuah. Mana sebentar nang? Mana nuah nggak? Nih, kamu mana kan? Kamu mana nuah anggur nih ke? Bay bagi lali. Bay ya. Ang itu nih kakak nanti pedong. Nuah ke? Musrai. Iku ba? Iku ba. Iran mana nih ya? Narana sih mana ya? Ran naik. Ran naik sih mana? Saja aja. Saja ya. Ran pasti dia hidup saya na. Oh, mana? Nih, begini ya mana ada. Sasing mana? Ini try खालामनानै नायनोसै माब्रै जायो फिसिनाय ना जोंथ' हाग्रा बंग्रा बेफोरनिया बांसिन गोथाव जायो आरोना रानबाय खोमा थैयो रानबाय दै होगोन रानजोब्बायलै दै होबाय थानांगौ दै होबाय थानांगौ दै होआबा रानो दै होबासो माने बुस्थुआ गेवलां जालाङो माने गुवार जालाङो आरो दै होबाय थानांगोन आरो ना ओमफ्राय दै होबाय थाबासो माने बारोनो बिबारा माने नै मैखुना माबायानो बारसेयानो सेरसे गाहाम जायो माने दै होबाय थाबाथाय बारसेयानो दा फिसा माथो ना माने जोंथ' न'आव बारनाय बारियाव बारनाय पाहाराव बारनाय हाजोआव बारनाय बेफोरबायदिखौ जाबाय थायो आरोना न'आव बारनायखौथ' मोनजाखाबायबो आरोना बेखौबो मोनजाबाय रेडि गोबावानो जाबाय आरो खिन्थु मोनजानाया होमबाबो टेस्टखौ माने आं बांसिन हाजोफोरनिखौ बांसिन टेस्ट मोनो आरोना फिसिनायखौ बारा टेस्ट मोना होमबाबो गोथाव जायो सब दानाबा एवना जानो थाखाय बासिखासिगोन आरोना इखो माने दै होबाय थाबाथाय गुवार बारोनो आं बारा मिथिफेरा फिसियाखै नालाय नायनो खिन्थु जानो जाथावथाव नुवा आरोना गिथावथावसो नुयो मानोबा गिथावथाव नङा ब्रा बा थांबाय थानोसै लोगोफोर ओंखाम जाखां लांबाय आरो मोनाबायबो मेगन खुगा खालामसिगोन नोंसा थांदो आजादो आंदो थानिसै जोंहा जेनैरा दानाबा थांबाय थानोसै नालाय गयखौनो मुथा सोना लाखाबाय नै गय गोरलै बारा जाबाबो मोजां नङा गुस्थि गावो नालाय फै दामबा ने फै taman ba sana fai fai dos fai Bây giờ phải thằng gì bây giờ? fai dan sipai Muốn bác cả không? Ai cái sàn này nó phẳng nhiều. Thằng rồi. Mà đi à? Con nào là thằng người nhá. Có cả mình em phải ra để. Là thằng gần đây cả cái này đừng được. thằng à Cả cứ đi cả cứ nữa. Cứ cả cứ này thì ha. tata dos tata enak sih na debat celana kan sana deh Thằng lại đem bà cho tao. tata thalai dulu sudah Siang na terba hero sudah kan itu. Ada kali lo. anjing Jiwa này. selamat datang lu jangan